बायजोब्बाय एन्जरनि थाखायनो नै पुरा नै गुदुंफ्रा नायनो हागोन नै ओरैबायदि लिंक गोजा नै लामाया गुदुङा बेनिफ्राय नै बिथिंबो नैबेयावबो सेस खुफ्लंजोब्बाय आरोना लोगोफोर नै बेनि थाखायनो बिराद टेनसनलां माबोरै खारहोनो हाबावगोन आङो एन्जरखौ नै। हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय। बिराद टेनसनलां लोगोफोर न' गंसे एन्जरा फाक्काखौनो अख्लंजोब्बाय। आङो सिगाङावबो भिडिअ बानायदोंमोन ना एन्जर हमनायनि, खिन्थु मानसिफ्रा आंखौ सोंदों आरोना गोबां मानसिफ्रानो एन्जरखौ मोन्दोंना मोनाखै होननानै, खिन्थु लोगोफोर दिनैसिमबो एन्जरखौ मोनाखै। बेनिखायनो बिराद टेनसनलां फाक्का साक्का खुफ्लंजोब्बाय नै सेस बायजोब्बाय एन्जरनि थाखायनो नै पुरा नै गुदुंफ्रा नायनो हागोन नै ओरैबायदि लिंक गोजा नै लामाया गुदुङा बेनिफ्राय नै बिथिंबो नैबेयावबो सेस खुफ्लंजोब्बाय आरोना लोगोफोर नै बेनि थाखायनो बिराद टेनसनलां माबोरै खारहोनो हाबावगोन आङो एन्जरखौ नै सेस खुफ्लंजोब्बाय बायजोब्बाय फाक्काया। सोरबाफोर आइडिया दंब्ला आइडिया हरलाय, बेयाव माबाफोर मुलि होनांगोन नामा? फान साब्लाबोथ' बेखौ मोननाय नङा, मानो होनोब्ला गुदुङानो ओरैबायदि हेब्रे देब्रे ना सिंजोंहाय फुरा लिंक जाजोब्बाय आरोना। दै गुदुं लुबाय बायदों आङो नै दै गुदुं लुब्लाबो माथो खामानियानो होआ, जेरै मेरैसो गलांलाजोबो दै गुदुङाबो नै फुरा वालानो बायजोब्बाय। एन्जरनि थाखायनो बिराद टेनसन मोनबाय आङो। दा नैबे रुम मोनसेयाबो लामा लाहांबाय आरोना, गुदुं खुरहांबाय नैबे रुम मोनसेयावबो जों थाग्रायाव। ओमफ्राय नैबे रुम मोनसेयाथ' लांदांमोन, बायदिसिना दोनोमोन आरो बेयावहाय, बेखौथ' अबस्था गैला नै। दा नैबे जों उन्दुग्रायावबो लामा लाहांबाय आरोना, गुदुङा माने सिंजों सिं लिंक जाजोब्बाय, जेरै मेरैनो लिंक जाजोब्बाय गुदुङा। बिराद टेनसन आं लोगोफोर बे एन्जरनि थाखायनो माबोरै खारहोनो हाबावगोन आङो बे एन्जरखौहाय। दै गुदुं लुबाय बायदों आं नै खामानियानो होआ जेबो, टेनसन नै लामाखौ नुदोंना नै लामाया नै लिंकआ नै ओरै जेरै मेरैनो खुफ्लंलाजोब्बाय नै। ओरैनो बानायनो हाखायाखै, फैसा थाखा गैखाया, भिखारि जानानै दङ। बिनि सायाव आरो एन्जरा उफुद्रुनो डिस्टार्बनो फाक्काखौनो सिफायजोब्बाय खुफ्लंनानै फुलुंलाजोब्बाय। मा खालामबावनांगौ जाखोथाय? एसे कमेन्ट खालामनानै आइडिया हरलाय, मा होनांगोन आङो बेवहाय मुलिफोर, माबाफोर मुलि होनांगोन नामा? लोगोफोर कमेन्ट खालामलाय दे लोगोफोर, अननानै प्लिज।